माबायदि मिजिंथिगोन? मिजिंखौथ' आंबो जोबोद मोजां मोनदों। बिथांमोना दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो बिसासा दं। बेखौ लानानै बिथांमोना दिनै आंजों फैफिनदों। मानो होनब्ला बिथांमोननि अननाय, बिथांमोननि खाथिनायावनो आङो खेबनै देरहासार जाबाय बिपिएफनिफ्राय। नाथाय आं माखासे जाहोननि थाखाय आङो बिजेपिआव बारलांनाय जादोंमोन। नाथाय आं गोबां सम माने गेपिं दंमोन, रावजोंबो आं सावरायथ'वाखैमोन। नाथाय दिनै आं लासै लासै दा नुहुरखाबायबो आङो जेनेब्ला बिटिसि ओनसोलाव जेनोखि दा इउपिपिएल आरो बिपिएफ आरो बिजेपि मोनथामबो स्ट्रं पार्टि। दा बे स्ट्रं पार्टियाव देरहानांगौ जायोब्ला आंबोथ' खस्थ' खालामनांगोन ना। ओंखायनो आं दा जोंनि फुराना वार्कारफोरखौ आङो रायज्लायगासिनो दं। जा रायज्लायदों बिथांमोना पजिटिभ खोथा होदों, फैदों। बिनि थाखाय आङो बङाइगावनि जेनेबा पार्कगावनि गासिबो इउथनि सोद्रोमा बिथांफोरखौ आङो साबायखर बावो। बिथांमोना दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो मोजां मोननाया दङ, दासिमबो बावाखै। बिनि थाखायनो आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो। आं मैयाबो आङो 250 जन बैयाव बिपिएफनि वार्कारफोरखौ आं माबायाव लानाय जादों। मा होनोमोनलाय बे पाठखला बाजाराव आङो आदिबासि ओमफ्राय नेपालि बेंगलि माखासे दंबावोमोन। बिथांमोनाबो आंनिखामोन सिगाङाव। बिथांमोना गेजेर खन्द'आव माबा पार्टियाव थांदोंमोन, नाथाय दा आंजों फैफिनजोब्बाय। आरो बिनिफ्राय आरो मैयाबो आं बङाइगाव ओनसोलनिनो जायनाखि बिथांमोना इउर'प खामानि मावग्रा बे माबा जावलियापारा, दुरामारि जावलियापारानि बर' गामिनि गासै 14 जन इउथनि वार्कार बिथांमोना आंजों आरो जयनिं जाफैबावदों। बिथांमोनाबो बावाखै आंखौ दिनैसिमबो। थेवबो बिथांमोना जाफैदों। बिसोरबो गासिबो इउथनिनो नेताजोब आरो मावथि फावरियाजोब आरोखि। बिथांमोना आंजों जयनिं जाफैदों। बिटिसि बिसायख'थिया 2022 जानो थांगासिनो दं। बङाइगाव हिसाबै बिजेपि दला माबायदि साखाफारा एबा गोख्रों? दिनैथ' साननानै नायोब्ला बिजेपिआ खोबैनो स्ट्रं। मानो होनना बुङोब्ला जोङो बर' हिसाबै जोङो मोनथाम पार्टियाव गावगोन, इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि। जों गुबुन हारिखौ जाय बोनो हागोन बेनो देरहासार जागोन आरोखि। दिनै आं नुदों लासै लासैनो गुबुन हारिफ्राबो बिजेपिआव फैगासिनो दं। जिहेतु आं मैयाबो सोदों, बिसोर गासिबो गुबुन हारिजोबमोन, बिथांमोना बिजेपिआव फैदों। आरो सोबावनांगौ दं, गुबुन हारियाबो दंबावो, बुजायनांगोन। जाय बिथांमोना आंखौ मोजां मोनदों, फुराना वार्कारफोर, बिथांमोना गावसोरनो कन्टेक्ट लादों, आंबो कन्टेक्ट लादों। जाय फैदों, जाय फैयाखै, गासिबोथ' सासे मानसिखौ मोजां मोनजोबा। बयहाबो गुबुन गुबुन आलदा आलदा आइडिय'लजि थायो। बे हिसाबै आं गासिखौबो आं मोनजोबनो हायाखै। थेवब्लाबो जाखिनि मोनदों आं मोजां मोजां मानसिखौनो मोनदों। दाखालिबो आङो माबायाव लाउनफुराव आङो 12 न'खर जयनिं खालामहैदों, बर'फोर गोजा। दाखालिबो आं सनापुराव 26 न'खर जयनिं खालामहैदों, बर'फोर गोजा। बेबायदिखौ नायोब्ला थारमाने बिजेपिआ दा बयनिबो सिगाङाव दङ होननानै साननो हायो आरो। जिहेतु नोंथाङा जौगाथायनि बिथिङाव माबायदि मावफुंजादों होननानै सानो? जौगाथायाथ' दिनैसिमबो जादों। आंथ' 5 बोसोरल' एम जादोंमोन। एम जानायावथ' आं सेरखम हाजोबाखैब्लाबो जाखिनि मावदों आं बेखौ मावद्रायाखै होननो हाया, मावदों। आरो बिपिएफ दिनाव गोबां खामानि जादों, बेखौ रावबो नंखाय बुंनो हाया। बिपिएफआ गोबां खामानि मावदों। दा दिनैहाय जोङो इउपिपिएल आरो बिजेपि सरकार हिसाबै इउपिपिएलआबो गोबां खामानि मावबाय। रास्ता गिदिर, लामा गिदिर गासिबो जाजोब्बाय। आरो बिथांमोना बोसोरथामल' जानाय हिसाबै हयथ' हाथ'वाखै जाहैबाय। बिथांमोनाबो हयथ' मावगोन आंखौ आंहा बिसास दं आरोखि। जिहेतु नोंथांमोना दिनै बिजेपि दोलोआव जयेन जाफैबाय, मानि थाखाय नोंथांमोना बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों? चेनेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जोङो दा बिजेपि दोलोआव फैनायानो जाबाय माने जोंनि बङाइगाव समस्थियाव जोंनि बिपिएफ दोलोखौ जों बिराद दुरबल नुहुरदों। माने फिउचाराव देरहागोननि बिराद आसा खम। दा जोङो पार्टगाव इउथनि जों जानानै बे जोंनि टिमा खेबथाम खेबब्रै बिराद सावरायबाय। ओमफ्राय सावरायनायनि गेजेरजों जों नुहुरबाय आरो माने जों बिजेपिनि अनगा माने जेबो पार्टिखौनो साबसिन नुहुरासै। जेनेबा बेखौ साननानै जोंबो फैबाय आरो बिजेपिआवनो। जों रावखौबो गाज्रि मोननानैबो फैनाय जायाखै बा सोरखौबा दुखु मोननानै फैनाय जायाखै। जों बिपिएफनि जेनेबा जोंनि दैदेनगिरि, सिगां दैदेनगिरिफोरखौबो जोङो जेनेबा रावखौबो दुखु मोनाखै। जों गावनो खुद माने जोंनि टिमानो माने इउथनि टिमा माने खेबथाम खेबब्रै सावरायनायनि गेजेरजों जोंनि राजिब सारनि खाथियाव फैनाय जाबाय आरो।
साबैसे जयेन जाफैखो दिनै? जोङो दा गासै 18 जन सेंग्राफोर जों जयेन जाफैदों। माखासे दंबावो बिसोरखौ जों लिंबोनाय जायासै, फैगोन बिसोरनो लासै लासै। नोंथाङा मा बिबानाव दंमोन? आंथ' सिगांबो आङो इउथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन, दाबो सेक्रेटारियावनो दंमोन, खिन्थु आं दा नागारना फैनाय जाबाय आरो। बाखि माखासेफ्राबो बिदि बिबान गोनां गोजा नामा दिनै? औ माखासेया बिबान दं, बिदिनो सोरबा भाइस प्रेसिडेन्टआव दङ, ओमफ्राय आंनि गाहायाव सेक्रेटारिफोर दं, बिदिनो एगजिकिउटिभ मेम्बारफोर दंमोन आरो बिसोरखौ लाना फैनाय जाबाय आं दिनै।